हेलौ एभ्रिवान, नोंथांमोनखौ आंनि एससिएम बसुमतारी चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै जों फैदों मानास फेस्टिभेलाव बेरायनो फैदों आरोना। माबायदि जादों बेखौ नायनो फैदों। दा जों थांबाय थानोसै। नोंथांमोना अननानै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब बानायनानै हो आरो लाइक लोगोसे शेयार बानायना होबानो जाबाय। नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय एससिएम बसुमतारी चेनेलखौ। दा जों थांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा जों थांनोसै। खोनाबायसो थादोंमोन मानास फेस्टिभेल जादों होननानै, खाथिबाबो फैनायानो जायाखैमोन। दिनैसो टाइम मोननायखाय दिनै सानडे ना, बेनिखायनो फैनाय जाबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना। दा जों मोनफैबाय मानास फेस्टिभेलाव। नोंथांमोना नायनो हागोन, नै गेटआनो ओजो मेला जाबाय दङ। ओजो मेला जाबाय दं, नोंथांमोना नायनो हागोन। दा जों गेटखिजा हाबहैग्रोनि। नैखिजा मा सोलिबाय दङ, अबाव दा नोंसोर हाबग्रोनि। गेट आरोना, जों हाबबाय दायो। बहुत मार्केट दङ। मानास फेस्टिभेल, बानसबारि मानास स्टल दंलाबायो। गारिनिबो स्टल दंबावसो। साजायना दोनदो पुतला, मैदेर, मोसा। बेनो मानास फेस्टिभेला, बेनो नोंथांमोना नायदो। औवानि दलं दं नेसार गैखिजा। आइ लाभ मानास। गावबागाव ट्राइबनि खोन्थादो। नै जाहैबाय आदिबासि ट्राइबनि, गावबागाव कालसारनि। जों बारा एक्सप्लर बानायलायला। हजों दं बर' न'खर। बर'नि न'खर आरोना इयो। ओरै दं कच राजबंसि। गरखा जाथिनि न' इयो, जेनेबा नायबानो जाबाय। बिसोरनि ट्रेडिसनेल इसोरनि फुजिनाय। खामर' पासत बिसोरनि सिखा, हार्प, बिसोरनि जाथिनि आरोना। बुहुद दखा, नै गोजौना दखा। गावबागाव जाथिनि ट्रेडिसनेलनि खोन्थादों इयाव न'खर सोमोन्दै। दा जों हाबगोन कच राजबंसिनि न'आव। जेनेबा गावबागाव ट्रेडिसनेल खोन्थादों, गाननाय जोमनाय, न'फोरनि सोमोन्दै। बेयो बिसोरनि गानग्रा गामसा आरो फालि। नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। बिसोरनि न' आरो, जेनेबा इनि दानाय लुनाय। बिसोरनि फुजिनाय मोदाय।
हिन्जावफोरा ना गुरग्रा जेखाइ नांगोल गावबा गाव ट्रेडिसनेल आरोना नैबे माइ दोनग्रा खोमानदां दुखु लिरनाय गैया इयाव दा बर'नि न'खराव हाबनि बर' न'खर नोंथांमोना नायबानो जाबाय नोङो बर' ट्राइबनि बेयाव दं एम्फौ बानायनायनि एम्फौखौ बोरै बानायो एम्फौ फिथोब बर'नि बाथौ सिजौ दं ना हमग्रा जे खफ्रि खोमालि माइ बाख्रि सेन दं बुट दं ना हमग्रा सेन ini जाहैबाय खुन्दुं लुग्रा जेन्थेर जेखाइ रयना हुकेन हिसान बजे दंबावोसोनि नाम लिरना होआखै माने ini जाहैबाय ना खाखि बैफोर टेनाव माने मानसिफोर थाफैदों आरो हर थाफैदों सोरबाफोर माने जों दा ओजों मेला साइडखिजा खोन्थानो नागिरबावबाय बेखिनियावथ' खोन्थाजोबखांबाय नोंथांमोननो बेनोमोन आरो मानास फेस्टिभेला माने फिसासो जादों ओरैनो दा जों गेट बारनानै हजों मेलाखिजा थांफिनसै मेला जादों ओइ साइडखिजा माने हजों स्टुडेन्टफोरबो फैदों स्कुलनि बबे स्कुलनिबा मिथिया गथ'फोर जों दा मेला साइडथिया थांनो नागिरदों ओंखारथ'बाय जों बेनिफ्राय एसेबां नायनो गोनां गैया माने गावबा गाव ट्राइबनिल' माने मोननै मोनथामसोल' होनाय दङ दा दङ मेगा ट्रेड एक्सप' दङ नायबानो जाबाय दा एसे देखायना फैबावनि नोंथांमोननो मेगा ट्रेड एक्सप' उन्दै उन्दै गथ'फोरनि गेलेग्रा आरो इखिजा गथ'फोरनि गेलेग्रा माने सानावलाय सालु जाथ'वा दा हरनिफ्राय जागोन खोमा हरावथ' आरो फैनायानो जाया ओंखायनो सानावनो एक्सप्लर बानायफैबाय आरो जि हायो गथ'आ गेलेबाय दं इनि आरो मार दे मार হ'ব दे पाছত দিম আহি আছো আমি जाहैबाय ट्रेन आरोना ट्रेन गाखोग्रा गोदो उन्दैयाव थिगसे गाखोयोमोन आङो थांबानो खालि ट्रेनावल' गाखोनो होनखायोमोन बिमाखौ जोंनि ब्रेक डेन्स दं बैफोर जाथ'वाखै नामा मा न' दासो बानायबाय दं इनि माबाखौनो सोरखिखौनो एख'आनो जाबावाखै दासो नै लागायथ'वाखैनो इ जिनिसखौनो जग्राखौनो दासो बानायबाय दङ नै जिखिया गस्लाफोर मोनलाबायो सेन्डाल जुथा गेदेरानो जादों संनाय बिथोराव बारनिफ्राय फिसासा नुदोंमोन $250
बेयाव मा माबि दङ नै देलायग्रा मोजां मोजांथार बिसं देलायग्रा दोनग्रानै सिख्लाफोरनि थाखाय स्पेसियेलि सिख्लाफोरनि थाखायसो इयो नै देलायग्रा दोननो मोजांथार नै बुस्थुआ इयो बिदिनोसै मानास फेस्टिभेला बेखिनियानोमोन दा जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बिनि थाखायनो जों एसे आथुर बुथुर एक्सप्लर बानायनाय जाबाय मोजां एक्सप्लर बानायनो मोनदियासै थ' लोगोफोर माने मानास फेस्टिभेला बेनोमोन नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ दा जों माने मानास खिजा दसे बेरायनो नागिरदों हरै खिजा दसे बेरायनो नागिरदों मानास मेन गेट खिजा खोन्थानो गोनां एमानथ' गैयामोन जास्ट जि हादों बेखिनिखौ खोन्थाबाय एक्सप्लर बानायनायाबा माबायदि जाखो बेखौ मिथिया मोजां जायाखै बायदिखौनो एसे मोनबाय आङो स' लोगोफोर बेखिनियावनो आंनि भिडिअखौ माने फोजोबथ'नाय जाबाय नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै माने कमेन्टआव बुंहरबानो जाबाय स' बाय बाय लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव आरो लोगो मोनफिनबावगोन नेक्स्टआव स' बाय बाय